हेलो गाइस जोंनि बर' हारिनि आदै मादै आदाबा जोंनि फंबाय बिनानावमोन आरो लोगोसे जोंनि बर' हारिनि आंगो लोगोफोर आंनि मुं प्रकाश नार्जारी नोंथांमोना नायदों बियाम सोदोब चेनेल स' गिबियावनो आङो बेखौ बुंनो सानदों आब' फुजिनि सोमोन्दै जों बाथ्राखौ सावरायगोन आरो ट्रु बाथ्रा मिथिबायना रियेलिटि आरो बिनि गेजेराव आं बेखौबो बुंनो सानदों कि दिनै 9 डिसेम्बर जोंहा दिल्लीयाव मोनसे धरना होदों नङा होमबा जन्त्र मन्त्र निउ दिल्ली अके बेयावहाय जाय बर' हारिनि सुबुंफ्रा फैनानै धरना होफैदों बिथांमोनखौ आं सेल्युट खालामो आरो थेंक इउ सो माच आरो गोजोननाय थाबाय नोंथांमोननि टाइमखौ माने जि खामानि मावनांगौ बेखौ दोनथ'लायनानै नोंथांमोना बेयाव फैदों आरो बेयावहाय जोंनि बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड स्टेटनि थाखाय नोंथांमोना बेयावहाय धरना होफैदों नङा होमबा स' गेदारिंआव फैदों स' आं मोनसे बाथ्रा बुंनो सानदों आब' फुजिजों आं रायज्लायदोंमोन आरो बिनि गेजेराव आब' फुजिया मोनसे अडिअ क्लिप्स हरदों बे अडिअ क्लिप्सखौ खोनायोब्ला नोंथांमोना एसेबाबो बै आब' फुजि बसुमतारीनि गोरोन्थिखौबाबो एसेबाबो बुजिगोन मा गोरोन्थि जादों ना गोरोन्थि जामाराखै ना गोरोन्थि जामारदों नोंथांमोना बेखौ सायख'नो हागोन आरो ना स' बेयावहाय बुंनाय मथे एसेबां मोजां क्लियार अडिअ गैया मानो होनबा साइडआव इन्टारभिउ लादोंमोन बे इन्टारभिउनि बेकग्राउन्डनि अडिअसो बियो नङा होमबा स' आब' फुजि बसुमतारीया बेखौ भिडिअ माने बानायनानै खोन्थादों जुदि बेखौ बानायनानै बा बेखौ खोनासंनानैबो जुदि नोंथांमोना गाज्रि मोननो गोसो दंब्ला अब्ला नोंथांमोनखौ बुंदों कि सरि नङा होमबा सरि आरो बिनि गेजेराव आं खोनासंबाय स' आंनि हिसाबावथ' आं जेबो साना बेखौ आं मैयानो बुंखादों बेफोरबायदिया जकिंस आरो बेफोरबायदिया हलिउड बलिउड टलिउडआव दंखायो नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबखादोंबा नोंथांमोना आंनि बुंनायनि मिनिंखौ बुजिखादों जानांगौ नङा होमबा बेफोरो हलिउड आरो टलिउडआव जाजोबखायो नङा होमबा स' बिनि गेजेराव जुदि आं बुंनो सानदों जुदि जाय बारमोदाय बसुमतारीया बेबायदि पस्ट खालामनाय हिसाबै माने जेरै पस्ट खालामदों बेबायदियै जुदि आब' फुजि बसुमतारीया बुंदोंब्ला जोंथ' रागा जोंखानांगौ दायित्वखा बयबो रागा जोंखागोन बाट आब' फुजि बसुमतारीया बेबायदि बुंमारदोंना बेबायदि जे क'क्राझारावल' नङा होमबा स' आं खोनानाय मथे आरो आब' फुजि बसुमतारीजों रायज्लायनाय हिसाबै क'क्राझारावसो होनना बुंदों क'क्राझारावल' नङा सासे रिंखांखौ बे सिनायखायो बेवहायथ' सोरबा अडियन्सखौथ' बुङाखैना बे रिंखांखौ सिनायै हिसाबैसो रिंखांखौ बेवहाय माने कमेडि हिसाबै बुंदों आरो रिंखां नों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय बे चिरांनि मोसानाय माखासे मानसिफोरखौ नों हाइलाइट खालामदोंना बाट बे क'क्राझारावसो जादों बिनि थाखायनो क'क्राझारनि सोमोन्दै बा क'क्राझारखौ हाइलाइट खालामगोन बाट क'क्राझारावल' जे मोजां फावखुंग्रि दङ बे बाथ्राखौ बुङाखै क'क्राझाराव होनना बुंदों आरो माने क'क्राझाराव होननानै आब' फुजि बसुमतारीया बेबायदि बुंदों जाहैदों माने आंनो दानि रायज्लायदों आं फन रायज्लायदोंमोन आरो बिनि गेजेराव बिथाङा अडिअ'बो हरदों आरो बे अडिअ'खौबो नोंथांमोना खोनासंबानो जाबाय मोजाङै नोंथांमोना जुदि मोजाङै खोनासंनो हायो हेडफन लागायनानै खोनासंबानो जाबाय आं अडिअ'खौ नोंथांमोननो बुस्ट भलिउम बारायनानै होनो नागिरदों नङा होमबा स' बेनो नोंथांमोना खोनासंग्रोदो आरो बिनि गेजेराव नोंथांमोना आब' फुजि बसुमतारीखौ निमाहा होदो आंथ' निमाहा होखानाय बर'मारा गामिनि जोङो दा जोंनि बे गुगल बाबाखौ जोङो मोनथाम एपिसड खालामबाय दा जों बेयाव माने जायफोरा खोमसि फोथायो आरो जेनेबा दा बाजारफोराव गामिफोराव जोङो फुजारि ओंखारो होनबानो गोदान खोनाब्लानो नायजानो होननानै थाङो औ बेयाव माने बुहुद खोमसि फोथायनाय दं आरो माने जोङो बेखौ फारसेनिफ्राय लासै होखारनो हायो नामा बेखौ लानानै नैबे गुगल बाबा एपिसडखौ जों फारि दिहुनलांबाय थानो थाखाय आखायाव लानाय जादों आरो इयुन थांखिया मा स' गाइस नोंथांमोना अडिअ क्लिप्सखौ खोनासंनो मोनबाय आरो बे अडिअ क्लिप्सखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोनहा बुजिनो मोनबाय बा मोन्थिनो मोनबाय कि आब' फुजि बसुमतारीया गोरोन्थि बुंमारदोंना गोरोन्थि बुंमाराखै नङा होमबा स' जाय बाथ्राखौ दावराव जागासिनो दं बेफोरबायदि बाथ्राया थांखांबाय आरो मानो दावराव दासिमबो जाबाय थाबावनांगौ नङा होमबा 7 डिसेम्बराव जादों जाथाय आरो दिनै 9 डिसेम्बर जाबाय आरो बेखौनो सावरायबाय थायो नङा होमबा मानो एसेबां दावराव जाबाय थानांगौ नङा होमबा आब' फुजि बसुमतारीजों आं रायज्लायदों आरो बिनि गेजेराव आब' फुजि बसुमतारीया बेखौ बुंदों कि आं बिदि बुङाखै आं क'क्राझारावसो होनना बुंदों क'क्राझारावल' नङा बाट चिरां डिस्ट्रिक्टनि मोसानायाव समाव रिंखांखौ बे सिनायखायोमोन अलरेडि स' रिंखांखौ बे एंकार हिसाबै माने एदावदों लोगो हिसाबै मिथिबायना स' जुदि सोरबा अडियन्सखौ सिनायागारा बुङोब्लाथ' मोनसे बेलेग खोथामोन बेयावबो बे पइन्ट टु बि नट मोनसे आरोना जे बे रिंखां बसुमतारीखौ सिनायखायो नालाय स' ओंखायनो रिंखां स' नों चिरां डिस्ट्रिक्ट नालाय चिरां डिस्ट्रिक्टनिखौ हाइलाइट खालामदों बाट बियो प्रग्रामा क'क्राझारावसो जादों बिनिखायनो क'क्राझारनिखौ हाइलाइट खालामगोन गोरोन्थि मावो लोगोफोर स' बर'जों बर' निमाहा होलायदो जुदि नोंथांमोना गोरोन्थि नुदोंब्ला स' आं बारा बाथ्राखौ बुंला नोंथांमोनानो गोरोंखा नोंथांमोनानो बुजिनो गोरोंखा स' नोंथांमोना बे अडिअ क्लिप्सखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोना जि
बुजिनो सानो नोंथांमोना बुजिदो आं बेखौनो बुंनोसै स' आब' फुजि बसुमतारिया बे बाथ्राखौ बुंफोरनो थिनदोंमोन आं बुंफोरना होबाय दायो आंथ' निमाहा होखानाय बेफोरबायदिया हलिउड आरो टलिउडआव जाखायो नङा होमबा बेफोरबायदि जकिंआ एंकार हिसाबै बेफोरबायदिया जायो आरो माने जेथिया बे एक्ट्रिसानो जा एक्टरानो जा जुदि स्टेजआव थांबाय बिथांमोना जुदि हस्ट खालामनांगौ मोनसे प्रग्रामखौ नङा होमबा स' बेयाव एंकार जाबाय होमबा बिथांमोना एक्टरना एक्ट्रिसनि बेफोरबायदि गुन थाया बे समाव एंकार हिसाबसो गुन थायो नङा होमबा स' बे बाथ्राखौनो बुंदों आब' फुजि बसुमतारियाबो आरो बे बाथ्राखौ आंबो मैया बुंदोंमोन आरोना एंकार हिसाबै बेफोरबायदि जगा थाहैखायो नङा होमबा जुदि क'क्राझारावल' होनना बुंदोंबा मोनसे बेफोरबायदि सानथावना आरोना बाट बेवहाय क'क्राझारावल' होनना बुङाखै मिथिबायना क'क्राझारावल' फावखुंग्रि दं होननानै बेबायदि बुङाखै होननानै बुंदों आरो आब' फुजि बसुमतारिया आं दहाय रायज्लायदोंमोन फन स' बिनि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर अन्नानै निमाहा होलायदो गावजों गाव बर'जों बर' नङा होमबा जुदि बे अडिअ'खौ खोनासंनानैबो नोंथांमोना जुदि आब' फुजि बसुमतारिखौ गोरोन्थि नुदोंब्ला स' आब' फुजि बसुमतारिया निमाहा बिदों नोंसिनिसिम स' बेखौनो आङो आब' फुजिनि जानानै आं बेखौ बुङो कि निमाहा होलायदो आरो जुदि नोंथांमोना निमाहा होनो हायाबा बे नोंथांमोननि सायावसो दंसै स' आं बेखौनो बुंनो सानो कि बिथाङा क'क्राझारावसो होनना बुंदोंनो क'क्राझारावल' होनना बुङाखैनो स' बेखौनो बुंफोरनो आब' फुजि बसुमतारिया आंखौ बुंदों स' आं बेखौनो बुंफोरनानै होबाय नोंथांमोननि सिगाङाव गोरोन्थि मावो लोगोफोर स' बर'जों बर' निमाहा होलायदो जुदि नोंथांमोना गोरोन्थि नुदोंब्ला स' आं बारा बाथ्राखौ बुंला नोंथांमोनानो गोरोंखा नोंथांमोनानो बुजिनो गोरोंखा स' नोंथांमोना बे अडिअ' क्लिप्सखौ खोनासंखांनायनि उनावहाय नोंथांमोना जि बुजिनो सानो नोंथांमोना बुजिदो आं बेखौनो बुंनोसै स' आब' फुजि बसुमतारिया बे बाथ्राखौ बुंफोरनो थिनदोंमोन आं बुंफोरना होबाय दायो आरो क'क्राझारावल' आरो क'क्राझाराव बे मोनसे डिफारेन्स थायो नङा होमबा लोगोफोर स' आं बेखौनो सानो कि नोंथांमोना अडिअ'खौ खोनासंबाय आरो बिनि उनावहाय नोंथांमोना आब' फुजि बसुमतारिखौ मोजां मोननायनि लामायाव फैफिनबाय नङा होमबा स' थेंक इउ स' माच गाइस बाय बाय